बेखौहाय फिसानोहाय ओंखाम जा दौला खाजा दौला नै इदि गानहोनानै दोननायसै आं थ' हौवाया दाखालाय सोलिजादों मोनसे जिनिस मोनसे जायगायावहाय माने रसगल्लायाबो मबे गिर्जायाव लांनो नागिरदोंथाय आंखौ चार्चआव मिथिया मोनला लामा गावबो आन्दायबाय आंहाबो आन्दायबाय नागिरबाय था ओमफ्राय लाइफआव आंनि फार्स्ट टाइम जानांगौ मा चार्च बेयो पिआइसि चार्चआव हाबगोना आंनि लाइफआवहाय फार्स्ट टाइम जानांगौ हेलो नायगिरिफोर बयबो मोजाङैनो दं होननानै आसा खालामो थ' दिनै सानडेमोन थ' आंबो चार्चआवहाय एसे थांनानैहाय फैबाय दिनैहाय नै ओमफ्रायहाय दा फैनाय समावहाय आं मोनसे बुस्थु बायनानै लाबोदों मोनसे नङा मोननै मोनथाम जिनिस लाबोदों आङो थ' हौवाया दाखालाय सोलिजादों मोनसे जिनिस मोनसे जायगायावहाय माने मोनसे जायगायाव माने मोनसे एप्स आरोना शप टु इन्डिया एप्सआवहाय न' माने फ्ल'र मपार अर्डार खालामलायफिनदोंमोन 10,000नि सिगांनो पे खालामग्रोबाय ओमफ्राय लास्टावहाय फैनाया मा फैखो बुस्थुआ खालि र' नोंथांमोननो दिन्थिनि आं नै बुस्थुआ बेबानो मा खालामांगौ जाखो आं बेखौहाय आंलाय सानबाय बेखौहाय एखौ खेवनानै दिन्थि दे दे आरो हर दा मा खालामबावनाय बे बुस्थुजों दानो मोनबो सफैयाखै खालि बेबानो दा बेनिखायनो सानबाय आङो उनावहाय आङो बेखौहाय फिसानोहाय ओंखाम जा दौला खाजा दौला नै इदि गानहोनानै दोननायसै आं आरो मा खालामबावनाय आं एक्चुअली मिस्टेक जानाय नङामोन आं फ्लिपकार्टआवबो नागिरबाय एमाजनावबो नागिरबाय माने बे स्टिम मुपारमोन आरोना स्टिम मुपारा आं देखायगोन ओरैहाय माने डाइरेक्ट लाइनजोंहाय इलेक्ट्रिक वायारजों बे दैया गरम जाबाय थायो ओमफ्राय मुसियोब्ला जाम्सफ्राबो थैलांबाय ओमफ्राय क्लिन जालांबाय थाग्रा आरोना डाइरेक्ट इलेक्ट्रिक ओमफ्राय दैया बयलबो जाबाय थायो बेजों मुसियो दा बिहरखांनानै बेल' फैबाय शप टु इन्डियायावल' दंमोन बे बुस्थुआ जेरावबो नागिरजोब्बाय आं गैया थ' बिसोरो बेखौल' हरबाय ओमफ्राय नै आंलाय मा एफा फिसा बुस्थु सफैगोन उनाव कन्टेक्ट खालामबाय रिटार्ननि जेबो गैला जेबो कन्टेक्टआनो गैला बिसोर माने रिटार्ननिबो जेबो अपसन नट रिटार्नेबोल' मोनसे मेसेज हरबाय गैलाबो थ' बेबायदि खालामदों आरोना बिसोरो थ' टटेलि लस्ट बेखौल' हरबाय नै बेबो बे मफनिनो खामोन मुसिग्रानि सायावहाय सिथाबो बेखौहाय बेजों दै गलाङोमोन आरोना स्टिम बयल जानाय दैया खिन्थु मा खालामबावनो थ' बिथांजोआ आंनो पात्ता होलायथियाखै बियो हारसिं सिरि मा खालामलायसिदों ओमफ्रायहाय आंनि हामजालालाय आंनि पछन्द जाया आरो आंनि पछन्दमोनथ' माबा मोनसे बायनो नायलालाय बहुद खस्थिया खालामो बे लस लास्टाव नै फिसानि माबा पेन्ट डाइपार थांसो फैबाय एनिहाव माबा मोनसेथ' इउज खालामनायथ' आं बेनिखायनो सानबाय बहाय गोरलैनो बिदि खालामनानैहाय सेफटि खोन्थानानै बेबिखौ उनावहाय जिखुनु हिन्जावा नैबेखौ लाबोफिनबाय जोंहा नैबेखौहाय आं आसार सोनो लाबोदों आं बिराद मोजां आसारसो एवदों मैया दा सोनोसै आं ओमफ्राय चार्चनिफ्राय फैखांनानै जों बिथांजोआ नैबेखौ बायबाय मानिमोनलाय बे सिंनिया सिलभारनि गोराना बेबायदि बेखौ लाबोबाय बियो माने दङ मोनसे पुराना थ' एसे मोजां जालायना पुरानाया बेनिखायनो आङो गोदान लाबोफिनबाय ओमफ्रायहाय डेन्जार मोनसे बुस्थु लाबोदों नाइफ चाकु हाबाब दानो खेवथारनांगौ ना चाकु बेखौ लाबोबाय जोङो आं मोनथाम खिया लाबोनो नायदोंमोन
तो बेनि सिलाय मोनसे गोरलैसिन साइज दंबावोमोन बे साइज ओमफ्राय मोनसेया गिदिरनो सामटाइम गावखौहाय जे सेफटिनि गुनै लाबोबाय मोजां जासिगोन तो मुसिनोहाय मोजां जानायनि उनैहाय उपाय गैया मा खालामनाय बेनिलाय लस जाबाय आरो भरोसा खालामनानैथ' लाब गैले थांबाय हरफिननाय मोनफिननाय होननानै साननानै लाब गैले फ्रड तो बेनि जुनैनो लाबोफिनबाय आं गोदान थेंक इउ सै बे मोजां मानो होनबा नैबे सोर गिदिरना डाइरेक्ट दैयाबो गलांबाय बेखौ बेयाव सोगोन खै थाखा लायामोन बेयो एमआरपिआ बेसेबां तो गोबाङा बेनि प्राइसखौहाय बेसेबां गोग्लैयो खायफाफोरा जाय मिथिग्राफोरा मिथिखायो जाय मिथिया बिसोर साननो हागौ तो 1450 1450 रुपिस लिरनायनि दङ खिन्थु आंनिफ्राय 1000 रुपिस 80 लाबाय प्लेट लाबोनानै फैबाय आं बिथांजोआ माखासे बुस्थु लाबोबावदों आंनो स्पेसियेल दिनैहाय सानडे स्पेशल बेखौहाय मिठा खालामहोनाय थिननानैहाय आङो लामायावहाय सोर मोजां मोनो गुरेर रसगल्ला बेयो ओमफ्रायहाय झुरि ओमफ्रायहाय बहाय दङ जाहैबाय लड्डु ओमफ्रायहाय बहाय दङ जाहैबाय काजु बर्फी and sundaes काजु बर्फी and sundaes खदै गबाय नामा नोङो लुबैनानै खदै गबाय आंनि बियो गोथावबो बहुतनो माने रसगल्लायाबो माने अनेक रोखोमनि थायो तो गुरनि रसगल्लाया गोबां मोजां जायो आङो नैबे झुरिखौहाय जानो होननानैहाय एक्सट्रा आङो रसबो लाबोदों बेवहाय बुंबाय रस एक्सट्रा हर खामानि जालांबाय थागोन नैबे सानडेनि स्पेसियेल ससे ब्लगमोन जोंनि फेमिलि ब्लग ओमफ्राय बिथांजोआ रेडि खालामगासिनो दङ जाग्रोनोसै ओमफ्राय आंबो डेट राइस सोलायनानै बे कुक खालामगौ माने संगौ माने आं न'खौ एसे मुसिनोसै दिनैहाय मा जानाय दिनैहाय लावजों लावथाय होनो बिसोरो आलु ओमफ्राय बेदर एसे दं अमा बेदरना दाखालिबो खिथिनो दंबावोना बेजों जानोसै ओमफ्राय बाथोन टमेट' वाव नैखौनो जानाय गोनां मा स्टाइल बे जाफेराखै नैबे बर्फिया जादों आंनोबो खिथि दौदोखने tasty thank you very much for watching love you all happy Sunday first time दिनै बे चार्चआव थांफेरनो मोनदों आं दहाय बे बुंनाय नाम चार्चखौ भिडिअखौनो लाबोनो बावबोबाय अब्लाबो मोनसे मेथाइ खननायखौ ससे लाबोदों आं एसे सालायजा जायो आरोखि बोराय गारांलाबो गेदेरद्रायलाबो आरो खननायसो गासैबाव माने बिसाया दिनै एसे लेट जादोंखाय आं गिटार दामहैनो मोनखानायले बाबा नोङो रोजाबनांनायसै होननानै आं एसे प्रिपारेसन लाबाय बेचे गोदै जिसु नोंनि बुंनाय रावा बेचे सोमोनांथाव